Hello guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअआव गासिखौबो बरायनाय जासिहरनाय थाबाय। दिनैहाय आङो मानि थाखाय भिडिअ लाबोनो नागिरदों होननानै बुङोब्ला नोंथांमोनाथ' थाम्बनेइलाव नायनानै मोनथिखाबाय जानांगौ। जोङो बङाइगाव एरियानि मोनसे काकइजाना पार्क होननाय बेयाव थांनो नागिरदों। ओमफ्राय दा माबानिफ्राय थांगोन आरो कलेजनिफ्राय थांगोन एनभाइरनमेन्टेल सार्भेनि थाखाय बेरायनो। दा बेयाव जोंनि कलेजनि लोगोफोरबो थांगोन, ओमफ्राय आंबो थांगोन आरो जयै थांगोन आरो। ओमफ्राय दा देखायलांनोसै लोगोफोर, नायलांदो नोंसोरबो काकइजाना पार्कआ माबायदि। आंबोथ' थांफेराखै, दिनैसो फार्स्ट टाइम थांगोन। ओमफ्राय नायनोसै माबायदि जायगा बियो बेरायग्राया। स' बेनि थाखायनो नै फुङावनो सिखारनानै एसे बेरायबाय फुंनि, ओमफ्राय दा देलायनानै थांनोसै आरो। दा लोगो मोनसिगोन कलेजाव लोगोफोर, दसे लाहैनोसै आङो भिडिअखौ। स' बिदिब्ला फैबाय थादो लोगोफोर आंजों लोगोसे। नाय रेडि जाखांबाय कलेज ड्रेसजों, दायो थांनोसै। जोंहाथ' फैबाय, दा बबे गंसेया जाखोथाय, माने आन्दायदों गारिखौ। डिपार्टमेन्टआनो बुरजा दं नालाय, मोनब्रैसो जालांगोनदां दिनै। ओंखायनो दा सोंहैबासो मोनथिसिगोन। र' थांनि बैयावसो जोंना लास्टनियाव। ओइ मा भिडिअ'सो खालामलागासिनो? ओइ लोगो बेयावसो खारहांहां जाबाय, दसेनो थांसै। आयौ बाम जाबाय। दाबो खारा जोंना। जोङो जोंनि लकेसनाव मोनफैबाय। ओमफ्राय दा ब्रेकफास्ट खालामगोन ना मागोनथाय। ओमफ्राय दा दसे थानानै ब्रेकफास्ट खालामोबा जाबाय लोंबाय, ओमफ्राय दा दसे उनावनो नुहैसिगोन आरो नैबेयावनो। बेनो जोंनिया। ओमफ्राय दा दसे उनाव नुसिगोन नोंथांमोनहा। नों मानोथो सिगाङाव थाया? ओइ थाब थांदो। ब्रेकफास्ट जाखांबाय, जोङो थांनोसै। ब्रेकफास्ट जानायखौ देखायनाय जायासै, माने टाइमखौनो मोनाखैमोन हाखु दाखु लानानै। होना खुलुमना लाबोफिनजायो। फाग्ला होनोलै। ए मन्दिरसो। बेजों थाङो ना माबेजों थाङो जाखो? र' अबेयाव होयो फैसाखौलाय? र' आं हाबैया। गाखोहैनाय नायनोसै माबायदि बेयो। हाजोसो गोजासो हाया। बबेजों थांनो जाखो बेजों? फैगोनसो आयु। ओइ थाथ' एसे जिराय गाखोबा जाया। जिराय गाखोबा जायो।
Asal ni bukan apa yang baik. बोखोफैदो आदै Ada sedang kakak aja ada. हाला Anda sini apa? खार एसे खार दे मोनबाय दांलै हेलौ गाइस गैला नै माबा अबस्था गैला केमेराजों केमेरा सुदावलायनि ए नै मोनबायबो नाखाथि गाइस आं ओरैसो होनदोंब्रा सिरियास दा सानदे आरे मा नाममोनलाय जों फैनाय बेयो मा नाममोनलाय औ काकइजान ए बेबायदिसो काकइजाना आयु नै बावबो मन्दिर दङ नै खुलुमफैनो हागोन नोंथांमोनहा जोब्बायबो हरैथिंजाय माबायदि दङ नायनाय नायनोसै र' हरैथिं गोजौ दंबावखायो ना नैबावनो जिरायोदां नै फुजा होबा मिन्थिबाय र' जिरायनायनोसै नांलै हाला गैला सेस जाबाय ससेल' हाजो गाखोनायावनो अबस्था गाज्रि बोरै मोनदों नोंथां मोजां मालाय मोजांसो मोनदों ने हाला आंहाथ' आं हाजो गाखोनायखौलाय बाखाथारो जि खस्थ' मोनो थांफिननोसैसो नै लाथ'लाय जै बै वाटारफलाव थांजागोन ए सिगुन औ गोजा जाखायो गाहायाव नाय बेबायदिनो रेनबो ब्रिज रानसोरां मा दं होनदों बिजाय गल्डेन रांगुन ए आंबो बैलाय बारा सिनाया माबायाव केमेरा हनै बेनो फैदा फाइनालि नै सफैबाय बे नंगौना नंबावाथाय जायगायाबा अरिजिनेला बेरायखांबाय फट' लाखांबाय एसे थांनोसै दा ओंखारबाय बयबो मोजाङालाय मोजां एसे हाजो नालाय दै गयो हौरै बैथिं थांदोंमोन फट' लाखांबाय एसे थांनोसै गाखोहैनाय नायनो आं थांनो माबाय बेनिफ्राय मोजाङालाय मोजां गाखोनो दे खिन्थु बुरजा मानसि गाखोजाला नै हारसिं बिदि बांद्राय माबायाव गाखोलां सिङाव हाबैला जाबाय मोजां फांसे थांथ'आ नायजोब्बाय गाइस जायखिजाया ओरैथिं मा दंमोन बेखौबो नायफैबाय नैबे न'खौबो नायबाय थांनोसै दा ओंखाम जानानै माबा थांसै न'आव थांथायसै जेबो गैला नायनांगौ बेनोसै आरो माबाया मा होनोमोनलाय मा नाममोनलाय नामा बावबाय थायो आं काकइजाना ना मारैबासो काकइजाना पार्कआ बेनो बेखिनियानोसै
Ronima. जानोसै ओंखाम जानोसै लाथ'ला आङो भिडिअ लाथ'ला जानायखौ फाइनालि सफैबाय नै गारि सायाव भिडिअ लानाय जायासै आङो उन्दुदोंसो मोजां सफैबाय इसोरनि अननायाव न'आव थांसै दे सफैनायाथ' सफैबाय मोजाङैनो दा भिडिअआसो माबायदि जाखोथाय लावद्रायबो जाबायदां मिन्थिला आङो बेसे गोलाव जाखो दा बेखिनियानोसै जोंनि बेरायनाया दिनैनि जोंनि कलेजनिफ्राय जनता कलेजनिफ्राय इनभाइरनमेन्टेल सार्भेनि बेरायहैनाया जा हायो देखायबाय नोंथांमोननो दा नोंथांमोनहा माबायदि मोनखोथाय आंबो मिन्थिला बांद्राय मोजांबो देखायनो रोङासैबो जानो हागौ आङो माने भिडिअखौ लाफेराना आङो बेबायदि ओंखायनो दा नोंथांमोनहा मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो साबस्क्राइब खालामना लादो आंनि चेनेलखौ दा बेखिनियानोसै आरो नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन लोगोफोर बाय